खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय निउज 8 बड'आव आरो बे समाव मोनसे गिदिर खौरां। बे गिदिर खौराङानो जाहैबाय 16 आरो 17 थारिख खालि बन्द थागोन गासैबो भारत नाङैनो मोनफ्रोमबो बेंकआ। बे समाव मोनसे गिदिर खौरां, भारत नाङैनो बन्द थागोन 16 आरो 17 थारिख खालि मोनफ्रोमबो भारतनि बेंकफोरा। इउनाइटेड फर्म्स अफ बैंक इउनियननि दैदेननायाव जागोन सोमावसारनाय। भारत नाङैनो बै सानाव बेंकफोरा थागोन बन्द। बेंकफोरखौ प्राइभेटाइज खालामनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारगोन। इउनाइटेड फर्म्स अफ बैंक इउनियननि दैदेननायाव 16 आरो 17 दिसेम्बराव बेंकआ बन्द थागोन। भारत नाङैनो बै सानाव बेंकफोरा बन्द थागोन। बेंकफोरखौ प्राइभेटाइज खालामनो नागिरदों भारत सोरखारा। बेनि जाहोनावनो बेंकफोरा बन्द थागोन। संसदआव बिल पास खालामैनि जाहोनाव हरताल खालामनो नागिरदों बेंकनि कर्मचारिफ्रा। बेंकिं ला एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै सोमावसारनो नागिरदों अल इन्डिया बैंक कन्फेडारेशन सन्जय दास बिथाङा बुंदों दि बेंकफोरखौ प्राइभेटाइज खालामोब्ला रांखान्थियाव लोरबां जागोन होनना। बे होख्रावनाय हाबाफारिखौ गासै मोन 10 आफादफोरा हेफाजाब होगोन होननानैबो फोरमायो।